Thaluk pathati hamatoki ho amruidon haidon o enka hoitik tabai. এখানে এই এলাকাতে রামপদবাবুর এলাকা Sama. হয়নি না ताबक जरा कोनो फिक्सिंग या खब महाराजा भाई छालायनो प्रोग्राम कतर बाइके खाइने जदि महाराजानि टाइम टं खाइके बो तो सारा त्रिपुरा गुरिनानि नांगो जे जागो चिनि बुबाग्रा ताबक जरावो अलरेडी प्रोग्राम सेटअप खाइजक जदि चिन और स्पेस मा खाइके जों अवश्य और जागा कत रिलीज चिन बुबाग्रा न कबो खाइने सर चिनि ओ अफरना रेलिबो ताबक खाइनाय मदो जेलो करनाय ओ एबसि समरिया जे आसे समरिया ini confidence besar saja akan asal ini पहिला नि सिमिन साइमा जा 100% जों कप्लाय नाय बीजेपी नि प्रार्थी 2000 नि बेसि भोट मांग लाख बरमनो जों आगे फन साइमानो तै बोसिनि जनगण तिनि जे फाइनाय र खातम खाजा के फाइनाय र तैबो कॉन्फिडेंस बारे रखा जों कम से कम 15000 लीड होनाय लीड दाबो कप्लाय नाय तै सारा त्रिपुरावबो जों 25 टा आसन कप्लाय इनवानि सम्भावना दं ताबो हामबाय ब्लैके हामबाय तिनि जों पवित्र बाजार आथ्रब्लाव कायसा कटर रेली खाइमेनि पाइथागो सभा खाइलेखा ओ सभाव ओ पांडाव तिनि कताल खे चिनि तिप्रामथा पार्टी व चिनि बुबाग्रा ते चिनि राजनो सभा खाइनेनि बागै बरक आसी फैमिली ते 250 बुटार बरनि नेतृत्वे तिनि कताल खे चिनि और जॉइनिंग खाइफेखा बरनो ब्लैके हामबाया फारो चिनि पार्टी नि अंगै ते तिप्रामथा नि चिनि सुप्रीमो बुबाग्रा नि अंगै गे बरनो लाम छगो